Hello लोगोफोरा दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैलायबाय बे खन्थाइखौ दैथायहरदों बिखा प्रबिन नार्जारि बे खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों हेमानि बसुमतारी खन्थाइनि नाम उदांस्रि सान्दुं अखा बारहुंखा दुखु दाहा खैफोद मेंनाय बानाय नेवसिनानैब्लाबो गेदेरमा मंगलिय फोलेरनि दालाइ बे सोदोमस्रि गोनां बर' हारिया गाव हारिनि राव थुनलाइ हारिमु रैखाथिनि थाखाय आलादा हादर बड'लेण्ड सोरजिनानै गोजोनै जिउ खुंनो बे फैलाव गुवार बुहुमाव उदांस्रि नागिरनानै जांख्रिखांबोगासिनो दिनैनि 50 बोसोर सिगांनिफ्रायनो राजा लामा ट्रेन लामा सरखारि अफिस आन्दलनफोराव सोमावसारबोगासिनो बे गोलाव सम उदांस्रि सोमावसारबोनायाव रोजा रोजा बर' सुबुंफोरा दुखु खस्थ' सहायनांबोबाय रोजा रोजा बर' हारिनि उदांस्रि बिग्रायारि बिर जोहोलावजोफोरा मुंख्लं जाबोबाय अब्लासिम उदांस्रिनि जांख्रिथाय सोमावसारबाय थागोन बे गुवार फैलाव बुहुम बिखायाव खन्थाइया एसेनोसै गोजोन्थों।